बीटीसी सरकारनिफ्राय अनसुंथाइ आरो आबाद दैथायहरनाय बेलायाव हेफाजाब हास्थायदों चिरां जिल्लानि सान्थिपुर हालामनि माखासे आबादारिफोरा। आबाद मावनायनि गेजेरजों जिउ खुंनायनि राहा हिसाबै सायख'नानै रांखान्थि आरजिनायनि गेजेरजों चिरां जिल्लानि सान्थिपुर हालामनि 5 सुबुंफोर फारियै बदरसिं बसुमतारी, दावहारु गयारी, चैत्यनाथ ब्रह्म, जगेश्वर औवारी आरो गोसोखां बसुमतारी मोनहा लोगो नांनानै जुथायै गावनि थैखौ दै खालामनानै तरमुज आबाद मावदोंमोन गासै 7 बिघा हायाव। बे आबादखौ मावदोंमोन चिरां जिल्लानि सान्थिपुर हालामनि साहा थाइखा दैसा गामियाव। गोसो नांथाबना मावनाय बायदियैनो बिथांमोनहा मोननो हादोंमोन मोजां फिथाइ। नाथाय खाफाल गाज्रि दि राहा गोथेनो गोनां जादों लकडाउननि जाहोनाव तरमुज फिथाइखौ फाननो थाखाय बाजार मोननो हायाखै। बेनिखायनो बिथांमोननि जानानै बदरसिं बसुमतारीया बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों गावसिनि तरमुज फिथाइखौ फाननो हायैनि सोमोन्दै दुखु गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गावसोर 5जों लोगो नांनानै गोबां रां बाहायनानै मावनायनि गेजेरजों मोजां फिथाइखौ मोननानै गोजोननाय मोनदोंमोन आरो गोबां मुलाम्फा जागोननि मिजिं थिदोंमोन। नाथाय लकडाउननि जाहोनाव फिथाइफोरखौ दैथायहरनो राहा गोथे जानायलाय रां बाहायनायखौनो मोनफिननो हायै बायदि जादों। लोगोसे उदालगुरियाव दैथायहरनायनि थाखाय सरकारा जेरैबायदि सुबिदा खालामनानै होदों, चिराङावबो बेबायदि सुबिदाखौ होयोब्ला आबादारिफोरनि थाखाय मोजां जागोन आरो रेहाय मोनगोन। जुदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोब्ला फैगौ समफोराव आबाद मावनायाव बांसिनै गोसो होसिनगोन होननानै बिथाङा फोरमायबावदों। दा जोङो बेवहाय जोङो फार्स्टआव 6 जनमोन, 6 जननि गेजेराव 5या ग्रुप जाना थाबाय। फैसा कालेक्ट खालामलायलायनानै जोङो ग्रुप लानानै जोङो बे खेथिखौ खालामदों। आरो जोङो बेगरखौथ' जोंनि बेहाय मोनाखैमोन। बै समावहाय जोङो उदालगुरियावबो लाबोखादों आरो देग्लायबो जोङो उदालगुरियावनो थांनानै लायनांदों। दा बेखौ लाबोनानै एफा गोजाननिफ्राय जों गारि भारा लाबोनाय मानाय गासैजोंहाय ओरैनो जोंनो थुलमुल जोंहा दा 2.5 लाख बायदिसिम जों खरस जानानै दङ। आरो बिनि गेजेरजोंहाय जोङो बे खेथिखौ खालामनानै खेथिया जाबाय। जानानैहाय दिनै फिथाइफ्राबो थाइबाय। ओरैनो थाइसेयाव गैयालाबो 4 केजि, 5 केजि, 3 केजि बिनि गाहायावनो गैया। बेबायदि फिथाइ थाइनायावहाय जोङो जोबोद मोजां मोनदोंमोन आरो गोजोननाय फैदोंमोन। बे फिथाइखौ नायै नायैनो जोङो गोजोननाय दङ, जथेस्थ' जोंहा बेवहाय बेनिफिट दङ होननानै जोङो सानदोंमोन। खिन्थु जों माना बिटि करमैहाय ओरैनो लकडाउन जाना होनानैहाय दिनै जोङो बेबायदि जाथायावहाय जोङो गोग्लैफैबाय। खुनु जोङो बिनि साप्लाइनि राहा गैया। खिन्थु जोङो बेफोरबायदि आबादखौहाय जोङो मोनथिहोसारनो थाखायहाय जोंहा जेबो राहाबो गैया बायदि जानानै थादोंमोन। आरो जोङो माखासे बुस्थुफोरखौ जोङो डिमान्डबो खालामनायबो जायाखैमोन। बेनिफ्राय दा जोङो जेनेबा जोङो बेखौ साप्लाइनि थाखाय जोंनि खाथिफ्रावहाय एसे एनै दङमोन मा होनो एग्रिकालसारनिफ्राय। दा बिसोरबो हरदोंमोन हरनाया, खिन्थु जाय मानसिया बिबान हरजादों बे मानसिया दिनै बे बिबानखौहाय आं हानाय नङा होननानै बियो रिटार्न खालामफिनदों। बे गुबुन गोजान मानसिनि नङा, आंनि फंबायानो अमरानो बेखौ बिनो बिबान हरदोंमोन। खिन्थु बियो हाया होननानै बियो उल्था बुंहरफिननायावहाय जोङो दिनै लामा गेथेनानै थानाय बायदि जाबाय। खिन्थु दा जोङो सानदों जाहैबाय उदालगुरियावहाय जेरै बेबायदि सुबिदाखौ होदोंमोन, खिन्थु जोंनि चिराङावबो जों बेबायदि होजानो लुबैदोंमोन। बेनो आरो दा आबादनि बेलायावहाय बुंदोंमोन सरकारा बे मावनाय दांनाय बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि मानसिफ्रा डेभेलप जानांगौ होननानै। बिसोर बुंनायखौ जोङो खोनादों आरो जोङो खोनासंदों। आरो खोनासंनाय लोगो लोगो जोङो आबादखौबो मावदों, आगान सुरदों। बे सुरनायनि गेजेराव फार्स्ट आगान सुरजेनायावनो जोङो बेबायदि गिल्टियाव गोग्लैफैबाय। दा जोङो बिनि थाखायहाय जेनेबा जोंनि एरियायावहाय बा बिटिआर सरकारा अननानै अनसुंथाइ होयोब्ला जोबोद गोजोननाय आरो बाथ्रा गोजोननाय फैगौमोन आरो। दा जोङो फैगोन समावहाय जिथु बेफोरबायदि फैसा एसे जोंनोहाय जिथु अनसुंथाइया जिथु फैयोब्ला फैगोन बाराव जोङो बेनिफ्राय साबसिन जों मावनो सानदोंमोन।